Hello guys, welcome to my channel. Guys, जों दिनै geometry and mensuration निफ्राय गोनां टपिक डिस्कास खालामगोन आरो लोगोसे माखासे MCQs नायगोन आरो बिनि सल्युशन्सनि हिन्ट्सफोरखौ आं होगोन नोंथांमोननो। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां। जोंहा geometry and mensuration पार्टनिफ्राय 2012 नि टेट एग्जामाव जोंहा गासै मोन 14था सोंलु फैदोंमोन। आसा खालामो देग्लायबो गोबां सोंलु फैनायनि मिजिंथि दङ। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांनानै बेफोर टपिक्सनि सोमोन्दै मोजां सोलोंना लानो थाखाय आं नोंथांमोनखौ गिबियावनो खावलायबाय। स' जों गिबियावनो जों सोलोंनि टाइप्स अफ एंगल्स, खनानि रोखोम। अके, जोंहा खनाया मोनबेसे रोखोमनि दङ? गासै खनाया मोनब्रै रोखोमनि दङ। गिबि खनायानो जाबाय जोंहा खनासा खना। दा खनासा खनाया माखौ होनना बुङो? जाय खनाया लाथिख'नि देरसिन जानांगोन बे खनाया, नाथाय 90 डिग्रीनि खमसिन जानांगोन। बेबायदि खनाखौ जों मा होनना बुंनाय जायो? खनासा खना, अर्थात एक्यूट एंगल होननानै बुंनाय जायो। जोंहा बेबायदि गोबां खना दङ, जेरै 30 डिग्री, 45 डिग्री, 60 डिग्री, 85 डिग्री, 86 डिग्री बायदि बायदि। 90 डिग्रीनि खम जाबानो जाबाय, 0 डिग्रीनि देरसिन जाबानो जाबाय। एग्जाम्पल हिसाबै 45 डिग्री खना लानि जों मोनसे, बिनि सावगारिया बेबायदि जागोन। अर्थात बे खनाया जोंहा मोनसे खनासा खना। दानिया जों थांनि खनाथि खनायाव। जाय खनाया 90 डिग्रीनि समान खना, जों बे खनाखौनो मा होनना बुंनाय जायो? खनाथि खना होननानै बुंनाय जायो, राइट एंगल होननानै बुंनाय जायो। होमबा खनाथि खनानि सावगारिया बेबायदि जायो। मोनसे गोथों हांखो थायो, मोनसे बे जाबाय हासा आरो बे जाबाय थोंगोर। अके, होमबा खनाथि खनाया 90 डिग्रीनि समान खनाखौनो जोङो खनाथि खना होननानै बुंनाय जायो। खनाया माखौ होनना बुंनाय जायो? 90 डिग्रीनि देरसिन नाथाय 180 डिग्रीनि खमसिन खना। अर्थात जाय खनाया 90 डिग्रीनि देरसिन नाथाय 180 डिग्रीनि खमसिन जायो, बेबायदि खनाखौनो जोङो खनामा खना होननानै बुंनो हायो। जेरै 100 डिग्री, 120 डिग्री, 160 डिग्री, 170 डिग्री। बेफोर मोनफ्रोमबो खनाया 90नि देरसिन गोजा, नाथाय 180 डिग्रीनि खमसिन गोजा। बिनि सावगारिया जोंहा बेबायदि जागोन। जों एग्जाम्पल हिसाबै 120 डिग्रीनि मोनसे खनामा खनानि जों सावगारि आखिबाय, बेबायदि जागोन, बेबायदि मोनगोन। दानिया जोङो गोथों खनाखौ नायनि, स्ट्रेट एंगल। जाय खनाया 180 डिग्री खना, बे खनाखौनो जों मा होनना बुङो? गोथों खना होनना बुंनाय जायो। होमबा 180 डिग्रीनि गुबुन मोनसे मुङा जाबाय गोथों खना। बेबायदि गोथों खनानि सावगारिया बेबायदि जायो, हासायारि। गासै जोंहा बेवहाय बेबायदि जानाय नङा, बेबायदि रोखोमनि जागोन। बेबायदि खनाखौ जोङो गोथों खना होननानै बुंनाय जायो। स' जों खनानि सोमोन्दै गिबियावनो सोलोंनो हाबाय। दा जोङो दायो थांनि आखान्थिथामनि रोखोम। जों आखान्थिथामनि रोखोमखौ गिबियावनो बुजिनायनि सिगां जोंहा खनानि रोखोम बुजिनाया गोबां गोनांथि दङ। बेनिखायनो आं खनानि रोखोमफोरखौ नोंथांमोननो गिबियावनो फोरोंग्रोबाय। दायो जोङो थांनि टाइप्स अफ ट्रायंगल्स। अके, दानिया जों आखान्थिथामनि रोखोमखौ नायनोसै। जोंहा टाइप्स अफ ट्रायंगलाव दङ जोंहा गिबियावनो गोरोब आखान्थिथाम, जायखौ जों इकुवेलेटरेल ट्रायंगल होननानै बुंनाय जायो। गोरोब आखान्थिथाम। मुङा जेरै एरै। मोनसे आखान्थिथामाव जुदि मोनथामबो आखान्थिया जुदि समान गोजाब्ला, अब्ला जों बे मोनसे आखान्थिथामखौ जों गोरोब आखान्थिथाम, अर्थात इकुवेलेटरेल ट्रायंगल होननानै बुंनाय जायो। फर एग्जाम्पल, बे मोनसे आखान्थिथाम ABC। बे मोनसे आखान्थिथामाव जोंहा बियो 6 सेन्टिमिटार, बेबो 6 सेन्टिमिटार, बेबो 6 सेन्टिमिटार। गासैबो मोनफ्रोमबो आखान्थियानो समान, बेनिखायनो बियो मोनसे मा? गोरोब आखान्थिथाम। बेबायदिनो नैबे मोनसे आखान्थिथामावबो बेबो 5 सेन्टिमिटार, बेबो 5 सेन्टिमिटार, बेबो 5 सेन्टिमिटार। मोनफ्रोमबो आखान्थिया समान गोजा। जोंहा बे मोनफ्रोमबो आखान्थिया समानखायनो बे आखान्थिथामखौ जों मा आखान्थिथाम होनना बुंनाय जागोन? गोरोब आखान्थिथाम। दानिया मोनसे खोथा जोबोद गोसोआव लाखिनो गोनां बाथ्रा, एक्सट्रिमलि इम्परटेन्ट बियो। मोनसे गोरोब आखान्थिथामाव जेब्लाबो, जायखिजाया गोरोब आखान्थिथामाव 6 सेन्टिमिटारनि जखानियानो जा, 5 सेन्टिमिटार जखानियानो जा, बा गुबुन जखानि जायखिजाया गोरोब आखान्थिथामावनो जोङो नैबेखौ लिरनो हायो, गासैबो खनाया समान। अर्थात मोनसे गोरोब आखान्थिथामाव थानाय मोनथाम खनाया जेब्लाबो 60 डिग्री जायो, गोसोआव लाखि। बे खनाया जोंहा 60 डिग्री जागोन, बे खनायाबो 60, बे खनायाबो जोंहा बेसे जागोन? 60। बेबायदिनो बेयावबो 60 जागोन, बेयावबो 60 जागोन, बेयावबो 60 जागोन। जिखुनु जाया गोरोब आखान्थिथामनि खनाखौ जोङो 60 मोनो। जेब्ला नोंथांमोना सुना नायगोन, अब्लानो नोंथांमोना हमनो हागोन जे मोनफ्रोमबो गोरोब आखान्थिथामनि
खनानि माना जेब्लाबो 60 डिग्री जायो बेखौ गोसोआव लाखि आरो बेखौबो गोसोआव लाखि नोंथांमोना जायखिजाया मोनसे आखान्थिथामनि खना मोनथामखौ दाजाबोब्ला जोंहा जेसेबां जानांगौ जेब्लाबो 180 डिग्री जाथारनांगौ मोनथाम खनाखौ दाजाबजोबनानै मोननाय माना जेब्लाबो 180 डिग्री ओके बे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोआव लाखि स' दानिया जोङो गुबुन मोनसे आखान्थिथामाव थांनि बे जाहैबाय जोंहा गोरोबनै आखान्थिथाम जायखौ आइसोसेलेस ट्रायंगल होननानै बुंनाय जायो गोरोबनै माने मोननै आखान्थिया जोंहा समान जागोन दायो नोंथांमोना जा सावगारि नुबाय थादों LMNनि मोनसे आखान्थिथाम लादों आं बेवहाय बे LMNनि सावगारियाव मोननै आखान्थिया 6 6 मोनसेया 5 मोननै आखान्थिया समान जेब्ला बेबायदि मोननै आखान्थिया समान जायो अब्ला बेबायदि आखान्थिथामखौ जों मा होनना बुंनाय जायो आइसोसेलेस ट्रायंगल होननानै बुंनाय जायो बेवहाय जेरै 4.5 4.5 बेसेबां सेन्टिमिटार 5 सेन्टिमिटार अब्ला बे जायखिजाया मोनसे आखान्थिथामाव जुदि मोननै आखान्थिया समानब्लानो जों बेखौ गोरोबनै आखान्थिथाम होनना बुंगोन बेजों समानबो जानो हागौ मालाबा बा बेजों समानबो जानो हागौ जायखिजाया मोननै आखान्थिया जोंहा समान जानांगोन बेनिफ्राय बेयावबो जोंहा मोनसे खोथा गोसोआव लाखिनांगौ दं बे मोनसे खोथायानो जाहैबाय मोननै खनाया जेब्लाबो समाननो मोनसे गोरोब आखान्थिनै आखान्थिथामाव जेब्लाबो मोननै खनाया जोंहा जेब्लाबो समान जायो जेब्लाबो गोसोआव लाखि मोननै खनाया मा जायो समान जायो नाथाय बबे खनाया समान जागोन होननानै सोङोब्ला नोंथांमोना माखौ बुंगोन दानिया जों फैनायनि LMN आखान्थिथामाव बेजों समान बे समान मोननै आखान्थिथामखौ जाय आखान्थिथामा फोनांजाबदों बे समान मोननै आखान्थिथामखौ जाय मोनसे आखान्थिथामा फोनांजाबनाय लोगो लोगो जोंहा मोननै खना मोनदों बे मोननै खनाया जेब्लाबो मा जायो समान जायो गोसोआव लाखि ओके हमना लाबाय जों मोनसे आखान्थिथाम लानि बे मोनसे आखान्थिथामाव साप'ज बे मोननैया समान बे मोननै आखान्थिया समान अब्ला बे मोननैखौ फोनांजाबनाय लोगो लोगो जोंहा मोननै खना मोनो बे मोननै खनाया मा जागोन समान जागोन बेबायदिनो जुदि आखान्थिथामाव साप'ज बेजों समान ओके अब्ला बे मोननै आखान्थिथामखौ फोनांजाबनाय लोगो लोगो जोंहा मोननै खना मोनो बे मोननै खनाया मा जागोन समान जागोन बे बाथ्राखौ जों गोसोआव लाखिनांगोन ओके दानिया जोंहा गोरोबनै आखान्थिथाम जोब्बाय दोंनायनि गुबुन मोनसे आखान्थिथामखौ जोंहा गुबुन मोनसे आखान्थिथामा जाबाय गोरोबै आखान्थिथाम जायखौ स्केल एन्ड ट्रायंगल होननानै बुंनाय जायो स्केल एन्ड ट्रायंगल माने मा जायखिजाया मोनसे आखान्थिथामाव जुदि मोनथामबो आखान्थिया समान नङा गुबुन रोखोमनि गुबुन जखानि अब्ला बे आखान्थिथामखौनो गोरोबै आखान्थिथाम होननानै बुंनाय जायो जायखिजाया मोनथाम जखायाबो समान नङा होमबा बेवहाय गासैबो खनायाबो मा जाया समान जाया गोसोआव लाखि जाय आखान्थिथामा गोरोबै आखान्थिथाम मोनफ्रोमबो आखान्थिया समान नङा अब्ला मोनथामबो खनाया गावबागाव गुबुन रोखोमनि जायो गुबुन जखानि जायो गोरोबनैब्ला मोननै खनाया समान जागोन जुदि मोनसे आखान्थियाव मोनथाम आखान्थियाबो समानब्ला मोनथाम खनायाबो समान जागोन बे बाथ्राखौ जों बयबो बुजिबाय मोनथाम आखान्थिया समान जायोब्ला जोंहा मा जायो मोनथाम आखान्थिया समान जायोब्ला खना मोनथामाबो समान जायो मोननै आखान्थिया समान माने मा मोननै खनाया समान मोनथामबो आखान्थिया गुबुन महरनि माने मा गुबुन जखानि माने मा मोनथामबो खनायाबो गुबुन महरनि दानिया जों गुबुन मोनसे आखान्थिथाम जायखौ जों खनाथि आखान्थिथाम होननानै बुंनाय जायो जोंहा खनाथि आखान्थिथामनिफ्राय गोबां एप्लिकेशन्स दङ हायार क्लासाव स्टाडि खालामबा जों बयबो मिथिगोन बेखौ जोंहा जिखुनु हक खनाथि आखान्थिथामा माबायदि जों नायनि मोनसे आखान्थिथामा जुदि बे महरनि जायोब्ला जेरावहाय मोनसे खनाया 90 डिग्री जायोब्ला जों बे खनाखौ बे आखान्थिथामखौ मा होनना बुंनाय जायो खनाथि आखान्थिथाम राइट एंगल ट्रायंगल होननानै बुंनाय जायो आरो राइट एंगल ट्रायंगलाव जोंहा नैबेखौ मा होनना बुंनाय जायो थोंगोर आरो नैबेखौ मा होनना बुंनाय जायो हासा थामहिनबा थोंगोर आरो हासाजों लोगो नांनानै जुदि 90 डिग्री खना जायो अब्लानो जों बेखौ मा आखान्थिथाम होनना बुंनाय जायो खनाथि आखान्थिथाम बेनिफ्राय मोनसे खनाथि आखान्थिथामाव जोंहा जेब्लाबो मोनसे लावसिन आखान्थि थायो बेखौ जोङो हाइपटेन्यूज होननानै बुंनाय जायो लाव आखान्थि होनना बुंनाय जायो हासाखौ जों बेस होननानै बुंनाय जायो आरो थोंगोरखौ पारपेन्डिकुलार होननानै बुंनाय जायो खनाथि आखान्थिथामाव जोंहा मोनसे प्रपार्टि दङ आखुथाय दङ आरो बे आखुथायखौ जोंहा पाइथागरास होननाय सासे मेथामेटिशियाना होदोंमोन बेनिखायनो बेखौ पाइथागरासनि थारबुंथि होनना बुंनाय जायो आरो बिनि जोबोद गोबां बाहायथि दङ बे फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनांगोन मानोना बे फर्मुलानिफ्राय जोंहा MCQs फैनायनि चान्सेस दङ स' बे थियरिमा जाबाय लाव आखान्थिनि स्कुवेर इकुवेल टु हासा आखान्थिनि स्कुवेर प्लास थोंगोर आखान्थिनि स्कुवेर
अर्थात मोनसे खनाथि आखान्थिथामाव जों मा खालामनो हायो मोनसे खनाथि आखान्थिथामाव लाव आखान्थिनि बर्ग लायोब्ला स्कुवेर लायोब्ला बे लाव आखान्थिनि बर्गआ माजों समान जायो हासा आखान्थिनि स्कुवेरजों माजों दाजाबनानै मोननाय थोंगोर आखान्थिनि स्कुवेरजों दाजाबना मोननायजों जेब्लाबो समान जायो नैबेनि जखा बिनि जखानि स्कुवेर नैबेनि जखानि स्कुवेर लानानै प्लास खालामोब्ला जोंहा मा जायो इकुवेल जायो अर्थात ए स्कुवेर इकुवेल टु बी स्कुवेर प्लास बी स्कुवेर फर्मुलाखौ गोसोआव लाखिनो थाखाय जों बे फर्मुलाखौ बाहायगोन लाव आखान्थिनि स्कुवेर इकुवेल टु हासा आखान्थिनि स्कुवेर प्लास थोंगोर आखान्थिनि स्कुवेर लाव आखान्थिनि स्कुवेर माने लाव आखान्थिनि जखाखौ होनांगोन बेवहाय जोङो हासा आखान्थि माने जोंहा हासा आखान्थिनि जखाया बेसेबां बेखौ बावलांगोन जोङो थोंगोर आखान्थि माने थोंगोर आखान्थिनि जखाया बेसेबां अके दानिया जों गुबुन मोनसे मिथिनो गोनां बाथ्रा जोङो आखान्थिथामनिफ्राय जोबोद इम्पर्टेन्ट बे जाहैबाय आखान्थिथामनि बाहेरा खना जायखौ जों एक्सटेरियर एंगल अफ ट्रायंगल होननानै बुंनाय जायो होमबा आखान्थिथामनि बाहेरा खनाया मा मोनसे आखान्थिथामनि बाहेराव मोनसे आखान्थिथामनि जायखिजाया मोनसे आखान्थिखौ जोङो जेनेबा हमना लाबाय बिसि आखान्थिथामखौ डिसिम फोलाव हरनायाव जा खना सोमजियो जों बेबायदि खनाखौ बाहेरा खना होनना बुंनाय जायो बावहाय जोंहा पि आर आखान्थिखौ जों एससिम फोलावनायाव जोंहा मोनसे खना मोन्दों बे जाबाय बाहेरा खना बेबायदिनो जोंहा बे मोनसे बाहेरा खना बेबायदिनो जोंहा नैबे मोनसे मा खना बाहेरा खना अके दा बाहेरा खनाया मा जों बयबो बुजिबाय जानांगौ दाना बाहेरा खनानि मोनसे स्पेसियेल केरेक्टार दङ बे स्पेसियेल प्रपार्टि दङ बे स्पेसियेल प्रपार्टिया मा मोनसे बाहेरा खनानि जखाया गोसोआव लाखि मोनसे बाहेरा खनानि जखाया गावनि खाथिनि इसिङारि खनाखौ गारनानै अर्थात नैबे खनाखौ बाद होनानै अके गोजानाव थानाय मोननै इसिङारि खना नैबे खना आरो बे खना बे मोननै खनाजों दाजाबना मोननायजों मा जागोन जेब्लाबो समान जायो अके बा 50 डिग्रीजों 60 डिग्रीजों प्लास खालामनानै मोनो बेसेबां 110 डिग्री होमबा बे बेसेबां जाथारनांगोन 110 डिग्री जानांगोन थिग बेबायदिनो बे खनाया बेसेबां होनना बुङोब्ला नोंथांमोनाव जुदि सोंबाय अके होमबा नोंथांमोननो बेवहाय जुदि बियो 40 डिग्री होनाय दङ साप'ज बियो 50 डिग्री होनाय दङ सरि साप'ज बेखौ जों 60 डिग्रीखौनो लानि 60 डिग्री लानोसै जों 40 60 लानोसै होमबा बे 40 बे 60 बा नैबे खनाया बेसे जागोन होननानै सोंबाय नोंसिनाव अब्ला नोंथांमोना मा खालामनो हागोन बेखौ डाइरेक्ट 100 डिग्री होनना लिरनो हागोन मानो मोनसे आखान्थिथामनि बाहेरा खनाया गावनि खाथिनि इसिं खनाखौ गारनानै गोजाननि मोननै इसिं खनानि दाजाबगासिनि समान अके अब्ला बेवहायलाय बेसे जागोन होनबा बे नैबेखौ गारनानै नैबे खना मोननैजों दाजाबना मोननायजों समान जागोन बेवलाय बे खनाया बबेजों समान जागोन नैबे गावनि खाथिनिखौ गारनानै बे खना मोननैजों दाजाबना मोननायजों मा जागोन समान जागोन बे बाथ्राखौ जेब्लाबो गोसोआव लाखि स' गाइस बे जाहैबाय जोंहा टाइप्स अफ ट्रायंगल्सनि सोमोन्दैमोन आखान्थिथामनि रोखोमनि सोमोन्दै सायाव सावरायनाय दानिया जोङो आखान्थिथामनि सोरगिदिं सिमा आरो दब्लायथिनि सायाव एसे सावरायनि पेरिमिटार एन्ड एरियानि सायाव जे मा फर्मुला दङ बेनि थाखाय जों नायनि आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि थाखाय जोंहा मोननै मावसुलु दङ आरो बे मोननै मावसुलुआ जोंहा कन्डिशन लानानै फैगोन गिबि कन्डिशनाव जोंहा आखान्थिथामनि दब्लायथिया बोरै जागोन आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया जोंहा बेबायदि जागोन एस ब्रेकेटाव दङ एस माइनास ए एस माइनास बि आरो एस माइनास सि जेराव एसआ होनाय दङनो ए प्लास बि प्लास सि बाय 2 साप'ज हमनानै लाबाय मोनसे ए बि सि आखान्थिथामाव ए बिनि जखाया ए बि सिनि जखाया बि ए सिनि जखाया सि सुनानै मोनबाय नोंथाङा बिनिफ्राय बिसिमखौ ए मोनबाय बिनिफ्राय बिसिमखौ बि मोनबाय बिनिफ्राय बिसिमखौ नोंथांमोना सि मोनबाय अब्ला बे आखान्थिथामनि दब्लायथिया बोरै जागोन बेखौ दिहुननो थाखाय गिबियावनो नोंथांमोना एसखौ दिहुननानै लाग्रो एसखौ दिहुननो थाखाय बोरै दिहुनगोन जोङो ए बि आरो सोरखौ दाजाबगोन जोङो सि बिनि जखाखौ जों दाजाबनानै जों बेसे मोनो बेखौ 2 जों डिभाइड खालामगोन 2 जों डिभाइड खालामनानै जोंहा बेसेबां ओंखारो बेनो जागोन जोंहा एस माने जोंहा सेमि पेरिमिटार माने खावसे सोरगिदिं सिमानि खावसेखौनो जोङो एस होननानै बुंनाय जायो सोरगिदिं सिमाखौ जोंहा दिहुननो थाखाय फर्मुलाया नैबे सोरगिदिं सिमा माने जोंहा बिनिफ्राय बिसिम बेसे बिनिफ्राय बिसिम बेसे बिनिफ्राय बिसिम बेसे बेखौ दाजाबनानै मोननायखौनो जों सोरगिदिं सिमा होनना बुंनाय जायो अर्थात ए प्लास बि प्लास सि बेसे जायो बेखौनो जों सोरगिदिं सिमा होननानै बुंनाय जायो पेरिमिटार अफ ए ट्रायंगल नाथाय बेखौ जों जेब्ला 2 जों रानो अब्ला जोंहा माखौ मोनो एसखौ मोनो अके होमबा बे एसनि मानखौ एसआव फज' आरो एसनि मानखौ एसआव फज' एनि मानखौ एआव फज'
बिनिफ्राय एस निफ्राय ए खौ दानख' एस निफ्राय बि खौ दानख' एस निफ्राय सि खौ दानख'लायनानै मोनथामखौबो सानजाबजोबना मोननायानो आखान्थिथामनि दब्लायथि। अके, बे जाबाय मोनसे कन्डिशन। साप'ज आखान्थिथामनि दब्लायथिखौ दिहुननो होबाय नोंथांमोनखौ, नाथाय आखान्थिथामनि मोनफ्रोमबो जखानि मानखौ होनाय गैया। साप'ज बिनि मानखौ होनाय गैया, बिनि मानखौ होनाय गैया, नाथाय हमनानै लाबाय हासानि जखाखौ होनाय दङ आरो नैबेखौ जोंहा जौथाय होननानै बुंनाय जायो। गोसोआव लाखि, जौथाय आखान्थिथामनि हासायाव थोंगोरै थानाय मोनसे आखान्थिखौ जोङो जौथाय होनना बुंनाय जायो। बे खनाया बेसे जाथारनांगोन? 90 डिग्री जाथारनांगोन। अके, मोनसे आखान्थिथामनि हासानि सायाव थोंगोरै थानाय बेखौ जों जौथाय होनना बुङो। बे जौथायखौ जुदि होनाय दङब्ला आरो आखान्थिथामनि हासानि जखाखौ होनाय दङब्ला, अब्ला नोंथांमोना आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननो थाखाय बे फर्मुलाखौ बाहायनो हागोन। 1/2 इन्टु हासा इन्टु जौथाय, जुदि हासानि मान होनाय दं, जौथायनि मान होनाय दङब्ला। नाथाय जुदि गैया, मोनफ्रोमबो आखान्थिथामनि सोरगिदिं जखाखौ होनाय दङ, अब्ला नोंथांमोना गिबि फर्मुलाखौ बाहायनो हागोन। बे मोननै फर्मुलाखौ बाहायनानै आनजादाव नोंथांमोना सोरगिदिं सिमा आरो दब्लायथिखौ गोरलैयैनो दिहुननो हागोन होननानै आं सानो। बेनिखायनो बे मावसोलोखौ नोंथांमोना गोसोआव लाखिथार, आरो गोसोआव लाखिनो हायोब्लासो नोंथांमोना आनजादाव बेनिफ्राय फैनाय प्रब्लेम्सखौ सल्भ खालामनो हागोन, नङाब्ला हानाय नङा। स' दानिया मोननैसो MCQ नायनि। होमबा जोंहा 10 नाम्बारखौ नाय। मोनसे आखान्थिथामनि मोनफ्रोम आखान्थिनि जखाया 8 सेन्टिमिटार, बिनि दब्लायथिया बेसेबां होननानै सोंदों। होमबा दब्लायथि सोंदों जोंनाव, आखान्थिथामनि दब्लायथि सोंदों, आरो बावहाय आखान्थिथामनि मोनफ्रोम आखान्थिनि जखाखौनो होनाय दङ। मोनफ्रोम आखान्थिनि जखायाबो 8 नो। थामहिनबा बियो मोनसे मा आखान्थिथाम? गोरोब आखान्थिथाम। 8, 8, 8। अके, मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया 8, 8। बियो मोनसे गोरोब आखान्थिथाम। बा गोरोब आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि थाखाय जोंहा दहायनि फर्मुलाखौ बाहायनो हागोन, बा बेनि थाखाय जोंहा मोनसे सर्ट फर्मुला दङ, बे गुसुं फर्मुला दङ। बे गुसुं फर्मुलायानो जाहैबाय, गोजौआव जोंहा जेब्लाबो मा थागोन? √3, गाहायाव 4 थागोन, आरो बावहाय जखा। अके, जखानि स्कुवेर थागोन। जों बे मावसुलु बाहायनानै जों दसे समनि गेजेरावनो गोरोब आखान्थिथामनि दब्लायथिखौ गोरलैयैनो दिहुननो हायो। गोसोआव लाखि, गोजौआव मा थागोन? √3, गाहायाव 4 इन्टु जखा स्कुवेर। बा नोंथांमोना नैबे फर्मुलाखौ बाहायनो हागोन, बे फर्मुलाखौ बाहायनो हागोन नोंथांमोना। नाथाय गोरोब आखान्थिथामाव नोंथांमोना बे फर्मुलाखौ बाहायालासिनो बे फर्मुलाखौ बाहाय। बे फर्मुलाया नोंथांमोननि टाइमखौ सेभ खालामगोन, आरो दसे समनि गेजेराव नोंथांमोना बे फर्मुला गेजेरजों दिहुननो हागोन। जुदि आखान्थिथामा गोरोब आखान्थिथाम नङा, अब्ला नोंथांमोना बे फर्मुलाखौ बाहायथारनांगोन। गुबुन फर्मुला गैया, बे फर्मुलाखौ बाहायथारनांगोन। दा बिदिब्ला जोङो बे मोनसे आखान्थिथामा जोंहा गोरोब आखान्थिथाम, बेनिखायनो जों बे फर्मुलाखौ बाहायनो हागोन। होमबा जोंहा गोजौआव √3, अके, गाहायाव 4, होमबा जोंहा जखाया बेसेबांमोन? 8, होमबा 8नि स्कुवेरनो। अके, होमबा √3 आ √3, 4 आ 4, होमबा जोंहा 8 स्कुवेर मानि बेसेबां जायो? जोंहा 64। 8 स्कुवेर मानि मा? 8 सानजाब 8। 8 इन्टु 8 बेसेबां जायो? 64। आচ্ছা, 4 जों 64 जों डिभाइड खालामबा बेसे जायो? जोंहा 16 मोनो। अके, बेसे मोनो? 16। होमबा बेसेबां? 16 जों √3 जों सानजाबा जोंहा मा मोनो? 16 √3 मोनो। स' कारेक्ट अपसना मा जागोन जोंहा? कारेक्ट अपसना 10 नाम्बारनि कारेक्ट अपसना जोंहा नाम्बार इया जागोन, अर्थात 16 √3 सेन्टिमिटार स्कुवेर जागोन। दब्लायथिनि सानगुदिया जेब्लाबो बर्गआव थायो, गोसोआव लाखि, स्कुवेराव थायो। अके, बेबायदिनो 11 नाम्बारखौबो बेबायदिनो खालामनो हागोन। मानो होनबा बेबो मा होनना बुंदों? मोनसे गोरोब आखान्थिथामनि दब्लायथिया 4 √3 सेन्टिमिटार स्कुवेर, बेनि मोनफ्रोम आखान्थिनि जखाया बेसे जागोन होनना सोंदों। सोंनाया उल्था, नाथाय आखान्थिथामा बेनो। स' जोंहा सोंनाया बेबायदि जाना दङ, दब्लायथिया 4 √3 सेन्टिमिटार स्कुवेरनो, अब्ला आखान्थिया बेसे जागोन? बिनि जखाया बेसे जागोन? बेनि जखाया जागोन। आरो बे आखान्थिथामा मा आखान्थिथामनो? गोरोब आखान्थिथाम। अब्ला गोरोब आखान्थिथामनि थाखाय जोंहा दब्लायथिनि फर्मुलाया मामोन? दब्लायथि इकुवेल टु सर्ट फर्मुलाया जाहैबाय जोंहा √3 डिभाइडेड बाय 4 इन्टु बावहाय मा थागोन? आखान्थिथामनि जखानि मा थायो? स्कुवेर थायोमोन जोंहा। बे जाबाय जोंहा गोरोब आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि मावसुलु, गुसुं मावसुलु। बा जोंहा दब्लायथिया होखानाय दङ, दब्लायथिया बेसेनो? 4 √3। बेवहाय जोंहा √3 आ √3, 4 आ 4। जखाखौ सोंदों, आखान्थिथामनि जखाखौ। मोनफ्रोम आखान्थिनि जखाखौसो जों मिथिया, ओंखायनो जों बेखौ बिदिनो दोनबाय। जोंहा बे 4 आ राननाय जाना दङ √3 खौ, आरो गेजेराव बिसोरनि गेजेराव सानजाब दङ, दाजाब दानख' गैया। ओंखायनो बे
4 खौ जोङो बिथिं लांनानै सानजाब खालामहैनो हागोन बा 4 आ बिथिं लांबा 16√3 जागोन सानजाब जानानै ओके होमबा जोंहा बहाय थागोन बेबायदि दानिया जोंहा बिथिंबो बे √3 आ जखा स्क्वायरजों सानजाब जानानै दङ ओके आरो जोंहा बहाय √3 आ 16 जों सानजाब जाना दङ होमबा जोंहा बिथिंबो सानजाब जानानै दं बिथिंबो सानजाब जाना दङ होमबा बेजों जोंहा दानजाखागोन जुदि बे √3 आ बेजोंबो प्लास जाना दंमोनबा बेजोंबो प्लास जाना दंब्लाबो दानजागौमोन बेजोंबो जुदि माइनास बेजोंबो माइनास जाना दंब्लाबो दानजागौमोन ओके होमबा दानिया जोंहा बेसेबां थाखो बिथिं 16 इनटु जखा स्क्वायर थाबाय दानियाथ' जोंनो जखाखौसो नांगौ स्क्वायरखौ नाङा ओंखायनो जोङो बेखौ जोङो 4 स्क्वायर खालामनो हायो मानो होनबा 4 स्क्वायर माने बेसे 4 स्क्वायर मीन्स 4 इनटु 4 माने बेसेबां 16 होमबा जों स्क्वायर केन्सेल जाबाय देयरफर जखाया बेसे जागोन 4 होमबा बे मोनफ्रोमबो आखान्थि जखाया जोंहा बेसेबां 4 स' कारेक्ट अप्शन हिसाबै जोंहा मा जागोन एन्सारा ए जागोन होमबा बेखौ उल्थायै सोंदों स' गुबुन मोनसे एमसिकिउ नायबावनि मोनसे आखान्थिथामनि हासानि जखाया 15 सेन्टिमिटार आरो दब्लायथिया 120 सेन्टिमिटार स्क्वायर जायोब्ला जौथाया बेसे जागोन होनना सोंदों बा आखान्थिथामनि हासानि जखाखौ होनाय दंखायो ओके आरो दब्लायथिखौबो होनाय दंखायो नाथाय माखौ सोंदों जौथायखौ सोंदों जौथाया बेसे जागोन होननानै सोंदों ओके होमबा जोंहा बेवहाय हासा आरो जौथायनि खोथा बुंदों बेनिखायनो जोङो दहाय होनाय फर्मुला बेखौ जोङो बाहायनो हागोन बेवहाय थामहिनबा जोंनि बे मावसुलुखौ बाहायनो हागोन बेवहाय दब्लायथि इकुवेल टु 1/2 इनटु हासा आरो जौथाय जोंहा हासानि जखा होनाय दङ आरो दब्लायथिनि जखा होनाय दङ जोंहा माखौ दिहुननांगौ जौथायखौ दिहुननो नांगौ स' बे एमसिकिउआव जोंहा बे आखान्थिथामा गोरोब आखान्थिथाम नङा बेनिखायनो जोङो दानि बावैसो खालामलांनाय मावसुलुखौ बाहायनो हानाय नङा जों बे मावसुलुखौ बाहायथारनांगोन जिहेतु जोंहा हासानि जखा होनाय दङ आरो दब्लायथिनि जखा होनाय दङ होमबा दब्लायथिया जोंहा होनाय दंमोन 120 सेन्टिमिटार स्क्वायर आरो हासाया होनाय दंमोन जोंहा 15 सेन्टिमिटार ओके अब्ला जौथायखौ सोंदों जौथाया बेसे जागोन होननानै सोंदों बा बेबायदिनो जोंहा 2 आ बिथिं लाङोबा सानजाब जागोन बियो जागोन सानजाब जायोबा 240 बिथिं थागोन जोंहा 15 इनटु जौथाय ओके 15 जों 240 खौ जों डिवाइड खालामहरनांगोन 15 जों 240 खौ डिवाइड खालामहरनो हागोन ओके अर्थात दाननो हागोन 15 आ 240 खौ डिवाइड खालामनो हागोन 15 आ 240 खौ डिवाइड खालामोब्ला जोंहा बेसे जागोन 16 मोनगोन ओके होमबा जौथाया जोंहा बेसे जागोन 16 ओके 16 इनटु 15 जोंहा बेसे जायो 240 ओंखायनो 15 जों 240 खौ डिवाइड खालामबा जों बेसे मोनो 16 मोनो ओके स' जौथाया जोंहा बेसेबां 16 सेन्टिमिटार जानांगोन स' गाइस नोंथांमोना नुबाय जोङो बेबायदिनो गुबुन गुबुन कन्डिशन्स बाहायगोन कन्डिशन लायै कन्डिशन जों गुबुन गुबुन मावसुलुखौ बाहायनो हागोन जुदि जोंहा हासा आरो जौथायनि खोथा फैयामोनब्ला जों एस गोनां फर्मुलाखौ बाहायनो हागौमोन ओके नोंथांमोना नैबाव डाउट जानो हागौ 15 इनटु जौथायखौ बावहाय 15 इनटु जौथायनिखौ जों 15 आ 240 खौ डिवाइड खालामनो हानायनि जाहोना बेनो सानजाब जाना थानायखौ जोङो समान सिननि बिथिं लाङोब्ला मा जाहैयो रानग्रा जायो थामहिनबा 15 आ 240 खौ डिवाइड खालामगोन डिवाइड खालामना बेसे जागोन जोंहा 16 मोनगोन ओके बेबायदि जादों स' गाइस आसा खालामो आंनि बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जादों जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालाम आरो नोंथांमोना जुदि गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे बेबायदि भिडिअखौ आरो नोंथांमोना फैबाय थानाय समनि उनावहाय नुनो मोनो आरो बेल आइकनखौ हिट खालामनानै ला स' दिनै बेखिनियानो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर गोजोन्थों